खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 11 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मैदामाव सासे आइजोआ गावनि फिसाय आरो फिसायनि नखरनि मानसिफोरजों सामफ्रामबो इनाय खालामजाबाय थानायनि जाहोनाव गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय संगीता बरा आरो संगीता बराखौ बिनि फिसाय नितुल राजबंशीआ आरो नितुल राजबंशीनि नखरनि मानसिफोरा सामफ्रामबो इनाय खालामबाय थानानै मेलेमारि गाग्लोबोमोन। बेनिखायनो बे आइजोआ गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। बे समाव नितुल राजबंशीआ खारखुमानानै दङ आरो पुलिसआ नितुल राजबंशीखौ नागिरनाय खामानिखौ खालामगासिनो दङ। मोनसे सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव जाथाय। बिहामजोआ बिहावखौ बुथारबाय। गुजरात रायजोनि केदायाव सासे आइजोआ गावनि फिसायनि असे बिफाखौ रांनि थाखाय बुथारदों। आइजोआ गावनि बिहावनाव गुबुन हादोराव बेरायहैनो थाखाय 2 लाख रांखौ बिनाय जादोंमोन, नाथाय रांखौ होनायनि जाहोनाव बिहावखौ खर'आव गाग्लोबनानै बिहावनि आथोनखौ हास'नानै इनाय बुथारनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय बिहावनि मुङा जाबाय जगदीश शर्मा, 65 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा बिहामजोनि मुङा जाबाय मनीषा शर्मा। पुलिसनि सिगाङाव मनीषा शर्माया बुंनाय बायदिब्ला गावजों आरो बिहावजों देहानि सोमोन्दो लाखिबोबाय थायोमोन आरो बिहावा गावनो रांबो होबाय थायोमोन, नाथाय बे सानखालि रां होनायनि जाहोनाव बियो गावनि असे बिहावखौ बुथारदों होननानै फोरमायदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। लोगोसे आथिखालाव बे खौराङा रायजोनाङैनो गोबां सावरायजागासिनो दङ। सासे 16 बोसोर बैसोनि दायनिगिरि हौवासा गथ'आ दायखौ मावखांनानै पुलिस बादा सिंनिफ्राय खारखुमालांनो हादों। धुबरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गलाकगन्जआव पुलिसजों एरेस्ट खालामजानाय जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिया खारखुमालांदों। खारलांनाय दायनिगिरिया 16 बोसोर बैसोनि आरो बियो सासे 4 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय केसनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजादोंमोन आरो बिखौ पुलिस बादायाव लाखिनाय जादोंमोन, नाथाय हरनि समाव गलाकगन्ज पुलिस बादानिफ्राय खारखुमालांदों। दा बेखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। जिआरपिएफ रेल बिफाननि पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै आसामनि बङाइगावनिफ्राय बिहार पुलिसनि सासे पुलिस कनस्टेबलखौ नंखाय सनायजों लोगोसे एरेस्ट खालामदों। गिबियाव बेनि बेगखौ चेकिं खालामग्रोदोंमोन, बिनि उनाव बेखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय बिहार पुलिसनि पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय चन्दन पासवान। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। दिनै बारगौ ndfb सेंग्राफोरा गोबां गोदाव सोराव जानांगौ जादों। बिटिआ गोरोबथा जाखांनायनि उनावबो दिनै बारगौ ndfbनि सेंग्राफोरा हाजिरा मावनानै जानो गोनां जादों होननानै प्रेस मुसाहारि बिथाङा रोखा बुंथिदों। दिनै ndfb सेंग्राफ्रा एक्स ndfb सेंग्राफ्रा दिनै गोबां गोदाव सोराव जानानै दङ। बिथांमोना माने साख्रिनि गाबख्रावबाय थादों। बिथांमोननोबो जों होजानायखौ लुगैयो। दिनै हाजिरा मावलाबायनानै जानानै दङ, सोरबा थेला नारलाबायनानै जानानै दङ, सोरबा दिल्ली बम्बाइआव हाजिरा मावलाबायनानै जाहैना दं। बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनाखै, साख्रि होगोन होननानै बुंबाय थादों। ndfbनि सेंग्राफ्रा दिनै एक्स ndfb जाबाय। बिथांमोनाथ' माखासे जायहा माने एलिजिबल, जायहा रोंगौथि दं, जाय मोनथावना बैसो दं, बिथांमोननो हो। दा नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन, सक्तिखौ जुदि मोजां जादोंब्ला दिनै ndfbनि सेंग्राफोरखौ दिनै बेबायदि गोदाव सोराव खालायनाङामोन। मार्टियार्स फेमिलिफ्रा जेरैबायदि मोननांगौमोन बायदि मोननांगौमोन, थाखा फैसाखौ बाजेटआव लाबोयो, खिन्थु बिथांमोना होनो हाया। जों नुदों आसाम सरकारा 150 कोटि थाखा होगोन होननानै बुंदों, होदो। जाय मार्टियार्सफ्रा दिनै, जाय मुंख्लंफ्रा दिनै नांना थैलांनो थाखाय दिनै बिटिसि जादों, नङा होमबा, दिनै बिटिआर जादों। सिगां माने गोबां माने जों मोनथाम सक्ति जाबाय, नङा होमबा, बिएसि, बिटिसि आरो नोंहा माने दिनै बिटिआर, मोनथाम सक्ति जादों। बे सोरनि थाखाय जादों? मुंख्लंफोरनि थाखाय जादों। नांग्रा मानसिफोरखौ सनमान होआब्ला, दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला, बै लेक्सार होग्राफ्रा जुदि कौटि थाखानि मालिक जायोब्ला, अब्ला सोर नांनो ओंखारबोनो, सोर स्टेन्डआव थागोन? बिथांमोना बेनो फोरमाय, बिथांमोननि दैदेननायाव जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला
जोंनि रावबो गावनि अधिकारखौ लानानै नांनो ओंखारबोनाय नङा ओंखायनो खोब दुखुनांथावना दिनै गोबां मानसिफ्रा दिनै कर्टआव हाजिरा हैबाय थानो गोनां जायो एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा खावसे जेलाव दङ जों खावलायगोन बिथांमोना सुक्तिखारि जोंबो सुक्तिखारि खिन्थु दिनै जों पावाराव गैया जों अपोजिसन थादों बिथांमोननि गोरोन्थिखौ नुनायखौ जों आसि थुयै खिन्थानानै होदों दा खोथाया जाहैदों मा दिनै बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाबा जानाय नङा फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुनना लाबो जायफोर रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोनखौ हो मुख्लं न'खरफोरनो जिथु 5 लाख करै माने होनो गोनां एककालीनभाबै जिथु माने सरकारा होनो गोनां बेखौबो हो नोंथांमोना साख्रि होनो गोनां होथावना बा मोनथावना दङ पस्ट खालि जादों बेखौ हो नोंथांमोना जानला मोनला खोथा बुंनानै बिपिएफखौ रायबाय थानानै जानाय नङा मानोना बिपिएफखौ नोंथांमोना रायै रायै 3 बोसोर बारहोलांबाय 3 बोसोर बारलांबाय 3 बोसोराव नोंथांमोना रायनानैबो दासिमबो उदै बुङाखै नामा नोंथांमोननि खामानि मावनाया बे बिपिएफखौ रायनानै जोबगोन नामा बिपिएफआ 17 बोसोराव दालां बानायबाय लामा बानायबाय कलेज बानायबाय इउनिभार्सिटि बानायबाय स्कुल बानायबाय मेडिकेल बानायबाय गोबां बानायबोबाय 17 बोसोरनि उनाव नोंथांमोना गोदान सुक्ति लाबोनानै दिनै मावगोन होननानै खोथादों मानो मावनो हायाखै दा रायै रायैनो नोंथांमोना एरायना थांसै नामा दा नंखायनो नुदों बिथांमोना जे खामानिखौ मावफुंनो हायाखै पावारखौ सोरनोबा होनानै गावस्रा दिनै बिपिएफखौ रायनायल'सो बिसोरनि खामानिया डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय सेंग्राफोरखौ बोरै साख्रि होनांगौ बेखौ मावालासिनो सोरनोबा अफिसारफोरनो गावनि गोहोखौ होबाय ओमफ्राय गावस्रा खालि मिटिं खालाय बिपिएफखौ रायै रायै टाइम पास खालायबाय थानो बेखौ रायजोफ्रा बुजिजोब्बायना बुजिखाथारबाय बेखौ नंखायनो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना खुनु फैदे सरकाराव फैला बे रोखासै आरो रायजो राजाफ्रा जेबायदि मिटिंफ्राव जेरैबायदि लोब लोब फैनानै बिपिएफनि मोनफ्रोमबो बिथिङाव बाहागो लायो जानजि खाफ्राबाय भटार्सफ्रा रायजो राजाफ्रा जानजि खाफ्राबाय सोरनो भट होनांगौ बिथांमोना होसिख्राव बुंबाय जानाय नङा दिनै सोरनो भट होनांगौ बिथांमोना फोरमान होखाबाय जों मिटिङाव दिनै सरकार गैयाब्लाबो गावनि पकेटनि फैसाखौ खरसा खालामनानै बिपिएफनि मिटिंखौ खोनासंनो फैयो बिपिएफनि दैदेनगिरिफोर फैबा जेरैबायदि फैनानै लोब लोब जों बाहागो लाफैनो फोरमान नंखायनो फैबाय थानाय दिनाव इलेक्सनाव सोरनो भट होनांगौ अलरेडि भटार्सफ्रा जानजि खाफ्राजोबखाबाय बिथांमोना जिबायदि खालायबाय थादों बिटिसिनि सुबुंफोरखौ सान्थि दोननो अनगायै असान्थि खालायबाय थादों बिथांमोना मालाबा माने इलेक्सननि नटिस हरो मालाबा सोरखौबा जानला मोनला बुङो दा रायै रायैनो बिथांमोना टाइम पास खालायगासिनो दं नंखायनो आरो बारा गैला बिथांमोननि माने बिलिटिटिया जोबसिगोन आरो नंखायनो बारा गोबाव गैला रायजो राजाफ्रा बेखौ नुखाजोब रावबो हायाखैमोन माने गामिनि रायजोफोरा बुंनायाव आं बुजिस्लाबनो हायाखैमोन मानियाखैमोन रावनि खोथाखौ 6 बार जाबाय दा ओमफ्राय गुवाहाटीनि एक्स एनडिएफबिफोरा माबानानै दा बुजायनानै आं माने बुजिस'नो हाबाय आरो बिदि माने गोरोन्थि मावला आरो बै 6 बाराव बेलेग हिनजाव ना सासेल' हिनजावमोन ना सासेल' आं लाइफआव आं खेबसेल' भुल मावदो आरो बेनो बास फार्स्ट लास्ट बै हिनजावा मा हौवा गैयामोन नामा नङा इनि हौवा गैया मा मानसि बियो हारसामोन हारसानिफ्राय दा ओमफ्राय बेंगलि माबोरैहाय बिदि लोगो मोनखो ओमफ्राय नोङो आं माने बरमायाव लोगो मोननायमोन बरमायाव नों बबाव थायो आङो दा गुवाहाटीयावनो थायो बरमायाव बोरै लोगो मोनखो माने बरमायाव माने आं लोगो सासे थांदोंमोन जेथिया माने आं गुवाहाटीयाव माने अफिसनि खामानियाव फैनायाव ओमफ्राय लोगोजों ओरैनो बेरायनो थांनो होननानै बरमायाव थांदोंमोन बेखौ लोगो मोननायनि सिगां ना हिनजाव दंखायोमोन नामा आंहा दङमोन नोंहा साबेसे गथ' दङ आंहा फिसाला सानै नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि